खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै मेट्रिक आनजादनि फिथाइ फोसावखांनायनि उनाव हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइखौ माब्ला होगोन बेयो गासैबो फरायसाफोरनि सोंलु आरो गासैबो फरायसाफ्रानो बेखौ मिथिनो थाखाय नेनानै दङ फैगौ 5 मेसिमनि गेजेरावनो हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइया फोसावजानो हागौ आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज बिथाङा बे खौरांखौ फोसावदों एप्रिल नङाबा मेनि गिबि सप्ता आरो गिबि सप्ताब्लाबो 5 मेनि गेजेरावनो हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइखौ फोसावनानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज बिथाङा लकसभा बिसायख'थिखौ लानानै बिसायख'थिनि मेनिफेस्ट' अदेबानि रादाय बिलाइखौ फोसावबाय बिपिएफ दोलोआ क'क्राझारनि गसाइनिसिना कमिउनिटि हलनिफ्राय रादाय बिलाइखौ बेखेवनानै होबाय बिपिएफ दोलोआ जेराव एमएलए रबिराम नार्जारिजों लोगोसे खाम्फा बरगयारी आरो बिपिएफ दोलोनि गोबां एमएलए एमसिएलए फोरजों लोगोसे रायजो राजाफ्राबो बे हाबाफारियाव बाहागो लादों बिपिएफ दोलोआ देरहासार जानो हायोब्ला मानि सायाव खामानिखौ मावगोन बेनि सायाव बिपिएफ दोलोनिफ्राय फोरमायथिदों दि थांनाय 17 बोसोराव जौगानायनि खामानि जानायफोरा बन्द जानानै थाबाय बे आद्रा जानानै थानाय खामानिफोरखौ मावनो थाखाय गोदान बिथांखि लाबोनाय जागोन लामा दालां दै जगायनाय आरो आबादारिफोरनि आबाद दिहुननायखौ बांहोनाय जागोन आइजोफोरनो राजखान्थि फोथाराव मोनथाय होनो थाखाय भिजिटिसि आरो 6 सिडिउलाव आइजोफोरनो 33% थिखानानै दोननाय जागोन अंगनबादि हेल्पार वार्कार बिथांमोननि दान बान्थाया जोबोद खम बेल' रांजों थांनानै थानो हानाया गोरलै नङा गेदेर बिबान होनायनि उनाव बिथांमोननो नांगौ बायदि दान बान्था होनाय जायाखै बेनिखायनो बिथांमोननि दान बान्थाखौ बांहोनो थाखाय भारत सरकार आरो आसाम सरकारजों सावरायनानै राहा लानाय जागोन होननानैबो रादाय होदों बिपिएफ दोलोनिफ्राय बेनि अनगायैबो सोलोंथाइ फसंथानफोरावबो जायफोर फरायसालिफ्रा सोरखारि जायाखै बेफोर फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा दान बान्था मोननायाव गोबां जेंना मोननो गोनां जायो बिथांमोननि साख्रिखौ सोरखारि खालामनानै होनाय जागोन होननानैबो बुंथिदों आरो नेशनेल पेन्सन सिस्टेमनि गेजेरजों साख्रियालफोरा गावनि मोनथायनिफ्राय गोबां गोजानाव थानो गोनां जायो बेनिखायनो माखासे रायजोफोराव अल्ड पेन्सन सिस्टेमा जागायफिनबाय जोंनि आसामावबो अल्ड पेन्सन सिस्टेम जाफिननांगौनि थाखाय गोबां दाबि खालामदोंब्लाबो सरकारा गोसो होआखै बेनिखायनो अपिएस जाफिननांगौनि थाखाय पार्लामेन्टआव राव दैखांहैगोन होननानै बुंथिदों बिपिएफ दोलोनिफ्राय हेलिकप्टार क्रेश जानायजों 10 सुबुंनि जिउ खहा गंनै हेलिकप्टारा गोजौआव बिरबाय थानाय समावनो क्रेश जादों जायजों गंनैबो हेलिकप्टारा थेर-बेथेर जानायजों लोगोसे हेलिकप्टाराव थानाय सासेबो सुबुङा जिउ रैखा मोननो हायाखै रयेल मालयेशियान नेभिनि ट्रेनिं लाबाय थानाय समावनो बे जाथाया जानो मोन्दों गंसे नङा गंनै नङा गोबां हेलिकप्टारजों ट्रेनिं लानाय जागासिनो दंमोन बेयावनो गंनै हेलिकप्टारा क्रेश जादों भिडिअ'आव नुनाय बायदिब्ला बिरबाय थानाय समावनो गंसे हेलिकप्टारा गुबुन गंसे हेलिकप्टारनि उनाव सौख्रांदों जायजों हेलिकप्टारा हायाव गोग्लैदों आरो हेलिकप्टारा थेर-बेथेर जानायजों लोगोसे हेलिकप्टाराव थानाय गासै 10 सोद्रोमाफोराबो जिउ खोमानो गोनां जादों मालयेशियानि पिरागाव थानाय लुमुट नेभेल बेसआवनो जानो मोन्दों बे जाब्रबथाया फुंनि 9:30 रिंगासो समावनो ट्रेनिं लाफुबाय थानाय समावनो बे जाब्रबथाया जानो मोन्दों आरो जाब्रबथाय जाखांनायनि उनाव जाब्रबथायजों जिउ खोमानांनाय सुबुंफोरखौ लुमुट हस्पिटालसिम लांनाय जादों पस्टमर्टेम आरो सिनायनो थाखाय बिथांमोननि थुख्रा-थुख्रि जानाय गोथै देहाखौ लानानै थांनाय जादों बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ UPPL दोलोआव गाव हाबहैनायनि उनाव गुबुनफोरखौबो UPPL दोलोआव हाबहैनो थाखाय आखाइ फायखननानै लेंहरदों जोंनि बिदा फंबायफोरा ज' जानायनि समय फैबाय होननानै बुंथिदों चन्दन ब्रह्मआ लोगोसे बुंथिबावदों दि आरोबाव उन खालामनो नांला लाजिनाय आरो गाज्रि मोननायखौ गारनानै UPPLआव फैदो आंबो सोरखौबा गाज्रि मोननानै फैयाखै समनि दाबियावसो फैदों आरो समा जोंखौ खौसे जानो थाखाय थिनबाय होननानै बुंथियो चन्दन ब्रह्मआ आरो गासैखौबो फैनानै जयैनो खामानि मावफैनो थाखायबो बुंथियो बिथाङा बेराफारसेथिं बिजेपिनि बिजाथि दिलीप सयकियानो देरहासारगोन बेयाव जेबो खोथा गैया होननानै बुंथिदों चन्दन ब्रह्मआ UPPL एजिपि आरो बिजेपिनि मददगिरिफ्रा दिलीप सयकियानो भट होगोन आरो दिलीप सयकियाया गोबां भट मोननानै देरहासार जानो हागोन होननानैबो बुंथियो बिथाङा फोरमायथिनो गोनांदि गाबोननि उनावनो नैथि खोलोबनि भट होनाया जागोन आरो नैथि खोलोबनि भट जागोननि थाखाय गावबागावनि दोलोनि बिजाथिफोरखौ देरहासार होनो थाखाय गोख्रोङै फोसावदिं मेल खुंदों बिश्वजित दैमारि बिथाङाबो गावनि बियाब पानेरि बियाबाव दिलीप सयकियानि थाखाय फोसावदिं मेलखौ खुंदों जायफोर आंखौ बा बिश्वजित दैमारिखौ गाज्रि मोनो आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा प्रमद बर' बिथांमोनखौ गाज्रि मोनो बिथांमोनहाल' BPF आरो कंग्रेस दोलोनो भटखौ होगोन होननानैबो बुंथियो बिश्वजित दैमारिया
लोगोसे बुंथिबावोदि दिलीप सयकियायानो गासैबो रायजो राजानि भटखौ मोननानै देरहासार जानो हागोन मानोना गोबां बिथांखिफोर लाबोदों नरेन्द्र मोदीआ माइरं होदों एलपिजिनि साबसिडि होदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा अरुणोदय आयुष्मान कार्डनि गेजेरजों 5 लाख रांसिम बेसेन नाङै फाहामथाय बायदि होदों होननानैबो फोरमायथिबावो बिश्वजित दैमारिया दिनै 24 एप्रिल गाबोन सानसेनि उनावनो अदेबानि 26 एप्रिलावनो नैथि खोलोबनि लकसभा बिसायख'थिनि भट होनाया जागोन बेनिखायनो स्टेट इलेक्शन कमिशन अफ आसामा ड्राइ डे फोसावदों अदेबानि जौ गलाया बन्द थागोन दरं अदालगुरि दिपु करिमगन्ज सिलचर आरो नगाव बे गासै मोनबा बियाबनि थाखाय नैथि खोलोबनि भट होनाय जागोन बेनिखायनो जायफोर जिल्लाफोराव बे मोनबा बियाबनि थाखाय भट होनाय जागोन बेफोर जिल्लाफोराव दिनै बेलासि 5 रिंगानिफ्राय 26 एप्रिल भट होनाय जोबजासिम जौ दखानफोरा बन्द थागोन बेनि अनगायैबो 4 जुनावबो ड्राइ डे फोसावदों अदेबानि जौ गलाफोरा बन्द थागोन फोरमायथिनो गोनांदि 4 जुनाव बिसायख'थिनि थाखाय भट साननाय जागोन बेनिखायनो 4 जुनावबो ड्राइ डेखौ फोसावदों सम आरो थासारिया BPF खौ मदद होनो थाखाय बुंथिबाय बेनिखायनो BPF दलखौ मदद होनो थाखाय ओंखारबोदों होननानै फोरमायथिदों DJPनि दैदेनगिरिया बिथाङा बुंथिदों दि बिटिआर गोरोबथाया संबिधानिक मर्यादा मोननाय लोगो लोगोनो बिटिसिनि दफाफोरा फोजोबजागोन जेरावनाखि बिटिसि गोरोबथानि गेजेरजों जोंनि रैखाथिनि थाखाय 6थि आरो 8थि फारियाव जायगा मोननो हादोंमोन बिटिसि गोरोबथानि गेजेरजों बर' रावा 2003 मायथाइयावनो 8थि फारियाव जायगा मोनदोंमोन अदेबानि बर' रावाबो गुबुन राव असमिया बेंगली बायदिजों समान मोनथायखौ मोनदोंमोन नाथाय बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बर' रावखौ आसामनि लोगो राव अदेबानि एसोसिएट लेंगुवेज महरैसो खालामनाय जादों जेरावनाखि बर' रावा रायजोनि रावसो जानो नांगौमोन होननानैबो बुंथियो बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथाया संबिधानिक मर्यादा मोनोब्ला जोंनि बिमा राव हारिमु थामोनथा 6 आरो 8 शिड्युला जोबस्रांगोन मानोना BSCनि उनाव BTC गोरोबथा जानायाव BSCनि मोनसेबो दफाया BTC गोरोबथायाव हाबाखै थिग बेबायदिनो बिटिआर गोरोबथाया संबिधानिक मर्यादा मोनोब्ला BTC गोरोबथानि दफाफोरा थानाय नङा बेनिखायनो BTCखौ रैखा खालामनो थाखाय सम आरो थासारिया थिनबाय बे लेखायैनो BPF दलखौ मदद होनो थाखाय ओंखारबोदों होननानै फोरमायथिदों बिथांमोन लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि 2 बर'नि दैदेनगिरिफ्रा गावनि मुलाम्फानि थाखाय बेफोर खामानिफोरखौ मावनायनि थाखायनो आसाम सरकाराबो बेबायदि खालामनो हादों बेयाव जोंनि मानसिफोरनिनो लोब्बा दं होननानैबो फोरमायथिबावो गुबुन बोसोराव मेट्रिक आनजादाव बर' बिजोंनिफ्राय टप 10आव जायगा आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होनाय बायदि देग्लायबो टप 10आव जायगा आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो 18थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होनो थाखाय फोसावबाय दुलाराय बर' फरायसा आफादा टप 10आव जायगा मोननो हानाय फरायसाफोरनि मुङा जाहैबाय फारियै बिश्वनाथ जिल्लानि गहपुर बड' हाइ स्कुलनि कमला स्कयारि बिथाङा 93.83 जौखोन्दो मोननो हादों चिरां जिल्लानि बिजनि माख्रा एस स्कुलनि देरहासार बसुमतारी बिथाङा 93.17 जौखोन्दो मोननो हादों बाक्सा जिल्ला जयभद्र हायर बड' हाइ स्कुलनि बिशाल सरगियारि बिथाङा 92.83 जौखोन्दो मोननो हादों क'क्राझारनि UN एकाडेमिनि प्रियंका काचारी बिथाङाबो 92.83 जौखोन्दो मोननो हादों तामुलपुरनि हेलेना बर' बिथाङा 91.83 जौखोन्दो मोननो हादों बाक्सा जिल्लानि निजोम बर' बिथाङा 91.5 जौखोन्दो मोननो हादों बाक्सा जिल्लानिनो नयनमणि बसुमतारी बिथाङाबो 91.33 जौखोन्दो मोननो हादों चिरां जिल्लानि बिजनीनि हादुंगोरा बसुमतारी बिथाङा 91.17 जौखोन्दो मोननो हादों बाक्सा जिल्लानि रैरुप बसुमतारी बिथां आरो भीमिका गयारी बिथांमोनहा 90.33 जौखोन्दो मोननो हादों तामुलपुर जिल्लानि लिपाम बर' बिथाङा 89.83 जौखोन्दो मोननो हादों आरो बाक्सा जिल्लानि मरमी गयारी आरो क'क्राझार जिल्लानि मिरसोरां नार्जारी बिथांमोनहा 89 जौखोन्दो मोननानै टप 10आव जायगा आवग्रिनो हादों चिरां जिल्लानि आबादारि सर्बेश्वर बसुमतारी बिथाङा पद्मश्री बान्थाखौ आजावबाय गोदान दिल्लीयाव खुंनाय हाबाफारिनि गेजेरजों भारतनि प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मु बिथाङा आबादारि सर्बेश्वर बसुमतारी बिथांनो पद्मश्री बान्थाखौ गथायबाय आरो आसामनिनो द्रना भुइया बिथांनोबो पद्मश्री बान्थाखौ गथायबाय द्रना भुइया बिथाङा अजापालि आरो देवधानी मोसाखावरि बिनि थाखायबो बिथांनो पद्मश्री बान्थाखौ होनाय जादों फोरमायथिनो गोनांदि आबाद बिथिङाव जांख्रिखांनायजों मैखोमै हाबा मावनायनि थाखाय सर्बेश्वर बसुमतारी बिथां आरो मोसाखावरि द्रना भुइया बिथांमोनहा गोबां बान्थाफोरबो मोनबोनो हादों नाथाय बे खेबाव बिथांमोनहा गासै भारतआवनो जोंनि आसामनि मुं खालामदों थांनाय माखासे सान सिगांसो 7.2 मेगनिटिउडनि गोख्रों बांग्रिं मावनायजों गासै 14 सुबुंनि जिउ खहा जानायनि उनाव फिन ताइवान हादोराव आरोबाव बांग्रिं मावदों थाद'नाय गैयालासे 80 खेबनिख्रुइबो बांसिन बांग्रिं मावदों ताइवान हादोराव बेनि मादाव गोख्रोंसिना 6.3 मेगनिटिउडनिमोन
ताइवान हादरनि हुआलियान ओनसोलावनो बयनिख्रुइबो बांसिन बांग्रिं मावनायनि गोहोमा जादों। थाद'नाय गैयालासे 80 खेबनिख्रुइबो बांसिन बांग्रिं मावदोंब्लाबो सुबुंफ्रा एसे एनै जोखोम जानो गोनां जादोंब्लाबो रावबो सुबुंनि जिउ खहा जायाखै। जायनाखि ताइवान हादराव बांग्रिं जाफ्लेबाय थायो बेनिखायनो बे हादरनि एक्सपार्टफोरा बांग्रिंआव थावरिनो हानाय बायदि बिल्डिंफोरखौ बानायखायो जायनि थाखाय सुबुंनि जिउ खहा जानाया खम जायो। बेनि अनगायैबो बांग्रिं मावनायनिफ्राय माबोरै गावनि जिउखौ रैखा खालामनो बेफोरनि सायाव सांग्रांखा ताइवान हादरनि सुबुंफोरा थांनाय 1999 मायथाइयाव 7.7 मेगनिट्युडनि गोख्रों बांग्रिं मावदोंमोन जायजों 2400नि गोबां सुबुंफ्रा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बेनि अनगायैबो ताइवान हादराव गेदेर फिसा गोबां बांग्रिंफ्रा मावबाय थायो जायनि थाखाय ताइवान हादरनि सुबुंफ्रा बांग्रिंखौ लानानै सांग्रांखा। क'क्राझार CITआ नोंथांमोनखौ एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय हांख्रायहरदों। CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्रामाव मुं थिसन्नो थाखाय एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय रोंगौथि गोनां लाइमोनफोरखौ हांख्रायहरदों। एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय अनलाइन एप्लिकेसन होनाया थांनाय 4 मार्चनिफ्राय जागायजेनबाय आरो 30 मे 2024 सिम थागोन। CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्राम बा कर्स जेरै डिप्ल'मा, BTech, BDes, MTech, MDes आरो PhD आव मुं थिसन्नो थाखायनो सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ एन्ट्रेन्स आनजाद खुंनो आखायाव लादों। CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्राम आरो ब्रान्चफोरा जाहैबाय सिभिल इन्जिनियारिंआव डिप्ल'मा, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, फुड प्रसेसिं टेक्न'लजि आरो माखासे ब्रान्च बेफोराव डिप्ल'मा। बेनि अनगायैबो सिभिल इन्जिनियारिंआव BTech, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिंआव BTech, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिंआव BTech, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि आरो इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिंआव BTech, माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइनआव BDes, वाटार रिसोर्सेस एन्ड हाइड्रलिक इन्जिनियारिंआव MTech, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि, ग्रीन एनार्जि टेक्न'लजि बेयाव MTech। बेनि अनगायैबो माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइनआव MDes। बेनि अनगायैबो सिभिल इन्जिनियारिंआव PhD, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि, इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं, माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइन, फिजिक्स, मेथामेटिक्स, केमेस्ट्रि आरो humanities and social science बेफोराव PhD आरो बेफोर प्रग्रामफोराव मुं थिसन्नो थाखाय रोंगौथिया जानो नांगोन। डिप्ल'मानि डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय थाखो 10 उथ्रिसारनाय नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन। लेटारेल एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 2 उथ्रिसारनाय नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन नङाब्ला ITI उथ्रिसारनाय जानो नांगोन। BTechनि डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 2 उथ्रिसारनाय जानो नांगोन नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन। लेटारेल एन्ट्रिनि थाखाय इन्जिनियारिं बा टेक्न'लजियाव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय CIT क'क्राझारनिफ्राय टेक्न'लजि बा इन्जिनियारिंआव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। BDesनि थाखाय डाइरेक्ट एन्ट्रियाव थाखो 2 उथ्रिसारनाय जानो नांगोन जायखिजाया स्ट्रिमनियानो बेखौ हागोन। आरो भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय क'क्राझार CITनिफ्राय AMTआव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। बेनि अनगायैबो माखासे गोजौ थाखोनि सोलोंथाइनि थाखाय रोंगौथिखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायनानै लानो हागोन आरो नोंथांमोनहा मोजाङै मिथिबावनो लुबैदोंब्ला 7086187124 नङाब्ला 9365031406 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय गोजोन्थों।